गामि समाज माइनाव गिबियावनो आङो लावख्रिगुरि गामिनि जानानै ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम बयनिबो बर' सुबुं फिसाफोरनिसिम गामिनि जानानै आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै नोंथांमोनहा जे फैनानै जोंनि बे लावख्रिगुरि गामिनि बाथौ सिबियारि सुबुं हिसाबै जों बर'नि गुदि धोरोम बाथौ बेखौ लानानै जे लोखि एबा माइनाव गारजा बे गारजा होनायनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सोंनो फैदों। दा बिनि थाखाय आङो जाखिनि आंनि गोसो गोरबोआव मोनदांनाय बे बाथ्राफोरखौ आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो सानदों। जों लावख्रिगुरि गामि हिसाबै दिनै 37 बोसोर दिनै जोङो 30थि खेब जोङो गारजा हिसाबै जोङो होबाय। जोङो बाथौ धोरोमारि हिसाबै जेरै बर'फोरा गोदोनिफ्राय आजै आजौफोरनिफ्राय लानानै दिनैसिम बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों बे गारजानि गेजेरजों फोन मोननो हाथों बेखौ मिजिंथिनानै जोङो बाथौ धोरोमारि हिसाबै जों बर'फ्रा होयो। जोंनि लावख्रिगुरि गामियाबो गासै दा गामियाव गुबुन गुबुन माखासे धोरोम फालिग्रा बिथांमोन दं। माखासे बिथांमोनखौ लानानै जोङो जाय धोरोमाव थादों बिथांमोनखौ जोङो गारनानै जोंनि बे बोलि बाथौआ गासै 36 न'खर हिसाबै जोङो दासिमाव फालिगासिनो दं। दा 36 न'खर फालिनायनि गेजेरजों दिनैनि बे बिमा माइनाव गारजाखौ जोङो मोजाङैनो मोजां खुलुमनाय सिबिनाय जेरैबायदि नेमखान्थि दं बेखौ जोङो दिनै फालिनो लादों। मैया जोंहा हारसा हानाय बेखौ मावबाय जोङो बाथौ अजानि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनो हायो। आरो दिनै बहर हिसाबै मेन फुजा हिसाबै जोङो बिमा माइनाव गारजा हिसाबै जोङो दिनै होबाय। थारैनो जोङो फोजोबनायनि फारियाव जोङो फैबायानो। आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायो। जोङो धोरोमनि बिथिंनि फारसे जोङो बुंनो थाङोब्ला बेखौनो बुंनांगोन। धोरोमनि बाथ्राखौ बुङोब्ला जोङो सानसे हरसे 24 घन्टानि समाव जोङो बुंफोरनो हाया। दा बाथ्राया बेनो, सैथो बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बे बाथौ धोरोमाव जोबनो गैयै 16 गफि मोदाय, खौथि 33 खौथि मोदायखौ जों बर' सुबुंफोरा फालियो। थारैनो बेखौ जोङो मिथिनो मोनो बाथौ धोरोमारिफ्रा। आरो बेनि गेजेरजों जोङो बर'आव बर' रावनि बर' बोराइनि राव बायदियै जोङो बाथौ धोरोमा न'खराव जाय जोङो बोराइ बाथौखौ खुलुमो सिबियो। बेनि गेजेरजों जोङो जेरैबायदि बारियाव आरो न'मा न'आव जों जाय मोदायफोरखौ जोङो फालियो खुलुमो सिबियो, बिनि अनगायैबो जोङो न'खराव थानायनि अनगायै बायह्रायाव जोङो गोबां जोङो मिथिंगाखौ लानानै जायगाखौ लानानै आरो दैमा दैसा माखासे बिथिंखौ लानानै जोङो बे गारजाखौ जोङो फालिनाय जायो। बुंनो थाङोब्ला जों बर' हारिनि बाथौ धोरोमनि गेजेराव गोदो गोदायनिफ्रायनो बुंबोनाय बायदिब्ला जोङो सल'बाथानि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला जोङो लिरनाय आखारै जों दासिमाव जोङो बिजाबनि गेजेरजों जोङो मिथिनो मोननाय जायाखै आरो बिनि इस्टाब्लिस जों बाथौ धोरोमाव जों मोननाय जायाखै। बेखौल' जोङो बुंनांगोन। जोङो 1992 मायथाइनिफ्राय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम बे आफादनि गेजेरजों जोङो मावबोनायनि गेजेरजों माखासे बाथौ आसारखान्थिनि नेमखान्थिफोरखौ जोङो मानिनानै जों दासिमबो जोङो सोलिबोबाय थादों। आरो बिथांमोननि माखासे मावनाय, बिथांमोननि एक्सपिरियेन्स, माखासे रोंगौथिखौ लानानै जोङो बाथौ धोरोमा दिनै बर' सुबुं हिसाबै जाय गारजाखौ जोङो फालियोब्ला जोङो फोन मोनो निस्सय। बिनिफ्राय जोङो फोन मोननायनि गेजेरजों जोङो मोनदाङो जोङो माखासे दैमा दैसा मिथिंगाखौ लानानै जोङो न'खरनि अनगायै बायह्रायाव जोङो थाङोब्ला जोङो माखासे खुलुमोब्ला सिबियोब्ला एसेब्लाबो फोन मोननो हायो। बेखौ जोङो मिजिं लानानैनो जोङो दिनैसिम बे गारजाखौ फालिनाय जाबोदों। गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों आरो जोङो दासिमबो फालिबाय थादों आरो फालिलांबाय थागोन, जोङो बेखौ मिजिंथिनो हायो। जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर आन्सलिक कमिटि हिसाबै जोङो 50था गामि दङ। जों मिथिगौ, जों सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों सान्थिपुर आन्सलिक कमिटि बाथौ हिसाबै जोङो 50था गामिनि गेजेराव जों लावख्रिगुरियाबो मोनसे। आरो बिनि गेजेराव
जोङो सानथिफुर आनसलिक कमिटि हिसाबै बिनि सिङाव गासै 12 जन बाथौ अजाफोर दं, गोथार बाथौ अजाफोर बिथांमोन दं। बिनि गेजेराव जोंहा बिसेस माने साबसिन हामसिन नाजाग्रा आरो मोजाङै बाथौ धोरोमनि सायाव एसेब्लाबो संदाननानै मावबोनो गोसो जानाय सुबुंफोर दिनैसिम आवगायबोगासिनो दं, जाय बिथांमोना दिनै सानथिफुर आनसलिकनि सिङाव थानाय ओरै साहा फारसे 3 नं सामुरिसानि खाथियाव थानाय 2 नं सामुरिसा गामिनि जोंहा आदै एम्बु औवारि होनो, बिथांखौ जोङो हांख्रायदों। आरो बिथाङा दिनै माखासे बाथौ धोरोमनि सायाव गोबां संदाननानै गुरुनिफ्राय एसेब्लाबो दीक्षा लानायनि गेजेरजों गारजा होनायनिफ्राय लानानै हामबाय होनायनिफ्राय लानानै आरो न'खराव बाथौ सालामि होनायनिफ्राय लानानै दिनै बिथाङा खेराइल' होनो बाखि। आरो बिथाङा आं सानो, आं मिजिंथियो बिथाङा थारैनो बोसोरनैसोनि उनावहाय थारैनो खेराइबो होनो हागोन। दा बिथांखौनो जोङो हांख्रायबाय थादों आरो बिथांनि गेजेरजोंनो निसय जोंनि बे लावख्रिगुरि गामिया माखासे रायफोदनाय गावनि मोन्दांथिनि गेजेरजों बुंफोरनाय मोन्थोरफोरनि गेजेरजों जोङो फोन मोनबोगासिनो दं, जायनि थाखाय जोङो दिनैसिम 37 बोसोराव आगान होनाय जोङो दैबाना मिथिंगानि जाब्रबथायनि गेजेरजों माबा मोनसे जोङो रिलिफ थानांदोंब्लाबो जोङो दिनै लावख्रिगुरि गामिया सासेबो सुबुङा जों बर' हारि हिसाबै जोङो रुंसारि जायाखै, थैयाखै। माने इसोरा जानो हागौ जोंखौ नायहरगासिनो दं, बेखायनो जोङो मोदायखौ फालियो आरो जोङो बाथौ धोरोमाव मोदाय हारिखौ जोङो मानिग्रा आरो जोङो सुबुं होननानै जोङो साननानै लायो। मानगोनां लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजाजों सायख'नानै दोनजानाय मानगोनां गावबुरा आरो बे लावख्रिगुरिनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायसिम आंनि गोसो गोरबोयै खुलुमहरनाय थाबाय। दा आंखौ हांख्रायनायलाय बे फोरबोखौ खुंनो थाखाय मैया मोनाबिलि समाव बिथांमोनहा हाबसा उदार होदों। फार्स्टआव उद्रायग्रोदों। उद्रायनाया जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमा गोथार जाग्रोनांगौ, गोथार जानानैसो जोङो फुजाखौ होनो हागोन। बेवहाय बर'दुरि हारसादुरि बेवहाय आरो हारसा होबावबाय। मैया मोनाबिलि समाव हारसा उदार दर्शन खालामबाय। बर'दुरि हारसादुरि दर्शन खालामनानै होमबासो जोङो बै न'खराव बर'दुरि हारसादुरि सालामि होनो हाबाय। सालामि होखांनानै मोनाबिलि समाव बे समाव दाउसिन दाउला नेवथानाय समाव जोङो आरजिफैबाय। आरजिनायाव बे गारजासालियाव थुंग्रि जरा साखि दोनफैबाय, दाउदै जरा, गय जरा साखि दोनफैबाय, माइरं दनसे साखि दोनफैबाय, थामा लथा जरा साखि दोनफैबाय, अर देवारि गासा सावनानै साखि दोनफैबाय आरो धुप जरा सावनानै साखि दोनफैबाय। दिनै समायखिरा लांदों बर'दुरि हारसादुरि समायखिरा लांनायखौ दिनै रामराथि फैनाय लोगोसे बिथांमोना बर'दुरि हारसादुरि जानागुरुखौ लानानै दिनै बर फुजा खालामो। बे बर फुजा फालिनायाव बर'दुरिया बर' मोदाय फालियो, दाउसा हालि हालि बुजायलांबाय फारि फारि। दिनै बेवहाय बर फुजा खालामनायाव हारसादुरियाबो हारसा मोदाय फालियो, फारौ हालि हालि दाउसा हालि हालि बुजायलांबाय फारि फारि। दा बे बुजायनायनि फारियै मोदायनि मुंखौ आं फंनैसो बुंलांनि। दिनै माइनाव गारजा, बे लोखि गारजाखौनो माइनाव गारजा होनो। बे माइनाव गारजाया जाहैबाय बिमा लोखि, बिनो बोर हरगोन। दा बिमा लोखिजों लोगोसे ओरै मोदायखौ बुंलांसै आं। बोराइ बाथौनिफ्राय लोखि गारजानिफ्राय बोराइ राजा, जोमोम बोराइ आरो जोमोम बुरै। बाव माइनाव बोखांगोन। बेनिफ्राय ओरै खोलाहा थांबाय मोदायफोरनि मुङा सान गारजा, सान बोबाय आरो मे मेसा खख्रासा राबा राबा हिरासा जुगि जुगि दैसुलि दिबागर बाग राजा आथार' सान्थि कुबिर चकर आरो थप्थाबारि गुरदाबिखौ जोङो बेखौ बर'नि मोदायाव होबाय। बेवहाय आइ आरो आफा दंजोबो। दा आरो साहानि मोदायाव जाहैदों हारसानि मोदाया महादेव फारौ नारसिनदों। फैदामाव फारौ हादों आरो बरमानि बिसुरि फारौ हादों आरो गसाइयाव फारौ हादों। बामोन गरखाबा बाबाजि बेवहाय जोङो फारौ हगारदों आरो सिखोना राजायाव फारौ हादों, सयनासि बाबाजियाव फारौ हादों
आगदारि फादरि बेवहाय दाउसा जरा हादों आरो कनिष्ठफोराव दाउसा हादों। दा बेखिनि मोदाया बिसिना आरो गुबुन गुबुन गामियाव आलादा आलादा भाग दं, गारजानि मुं दं। बाहाय सोरनाबा थुलसिमुलि गारजा दं आरो सोरनाबा नारसिङा गारजा दं आरो सोरनाबा गलाखाथा गारजा दं। दा बेफोरबायदि गारजा दं गामि लायै लायै। दा ओंखायनो गामिखौ लायै लायै बे दैमाया जेरोखोम नाम, बै दैमाया दस्रा नाम, बै दस्रा गामि बे नामजों गोरोबनानै गारजा थायो। आरो गारजाया सोब गारजाया एखे थाया, गामि दरसे नामाबो एखे थाया। ओंखायनो मोदायफोरनाव दैमा दैसायाबो एखे नाम थाया, माने गुबुन गुबुन नाम थायो। दैमा दैसायाबो गुबुन गुबुन नाम थायो, गारजानि मोदायफ्राबो गुबुन गुबुन नाम थायो। दा बेखिनिखौ आं बुंनानै दोनथ'बाय। जोङो आथिखालनि लाइमोनफोरखौ जोङो नुनो मोनदों माखासे धर्मआवहाय गोसो होयो। दा बिनि सायाव नोंथाङा दानि लाइमोनफोरखौ मा खालामो? दा बेखौनो लाइमोनफोरनि गेजेराव बुजायनो जोङो सानो, नाथाय लाइमोनफ्रा ज' जाया। ज' जायैयाव जोङो बे लोखि गारजा बोखांनायनि सिगां सिगां आइ आफाखौ जों बुजायलाङो। बेवहाय खोनासङा खायसे खोनासङो। दा गुबुन गुबुन गामियाव आङो बुजायबोदों मोजाङैनो। दा सोरबा स्र' जायो, सोरनिबा गामियाव स्र' जाया आरोखि। नाथाय बाहाय गोरान बै गारजेनफ्रा लोंनानै जानानै खायसे गामियाव गुलाय गुजाय थायो। बेनि थाखायनो सेंग्रा सिख्लाखौ बुजायनो हाया। बेहाय गारजेन मानसिफ्रा जुदि ज' लोङा जाया थायोब्ला जों मोजां मोननानै बे सेंग्रा सिख्लाफोरखौ बुथुमनानै जोङो बुजायबोनो हायो आरो। दा ओंखायनो बे गारजेनफोरना माखासे थायो, माने लोंनाय जानायाव बाहाय ल' होसोयो खायसे, बे फुजा फालिनो थाखाय होसोआ। आरो जों खुलुमथिंदों, जोङो मोदायफोरनो जोङो बुलि बोथारखौ नोंसोरो रान्दि दुखिया आसान खेरा खानानै होबाय। नाथाय बे फोरबोआ अजा आरो दौरिनिल' नङा, रायजोफ्रानो गासिबो खुलुमजोबनांगौ। सिबिदों नालाय बे खुलुमजोबनानै बोर बिना लानांगौ। बे अजा दौरिल' बोर बिनाया जाया, माने गाव गाव मोनथाय बोरखौ बिना लानांगौ। आं बिदिखौ बुंनानै बुजायलाङो आरो मोजां मोजां आं खोथाखौ बुंनानै बुजायलाङो। जौखौ एसे निषेध खालामनांगौ, खामानिखौ मावनांगौ स्र', आं बेखौ बुङो आरोखि।